welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआ बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों। So दिनै जों ओंखाम जानो नागिरदों ओंखाम गोरलै। So इथिंहाय दङ नै इथिं सानैनिबो ओंखाम लाबाय इथिंबो एसे एसे। ओंख्रिया जाबाय भलजों दाउ आरो इथिं नै दाउजों लेग पिस दाउजों इथिं मुला बेदरजों इथिं दुन्दिया लाइ आरो बानलु राजा। स्टार्ट खालामसै आरो भिडिअखौ नायना इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला नायलांबाय थादो। जों जानोसै दानिया स्टार्ट। जेबो चेलेन्ज गैया जानायनि ओंखाम गोरलैसो जादों नालाय थालिर बिलाइया जिबावनायसो गोरलै। गोथावैनो मोनजादों। गोथाव जाखाथारदों दैखांबायहाय सिफ्लेदो बानलु राजा सिफ्लेना लानानै बे उनाव आरो गाबखौबाय था। Ini pun tak. Birat itu sampai mana kamu? Sebelum kamu kerja jadi kan aku, kamu kerja. Leg piece. Lai betul. Ayo, kalau be. Beli nela beli mana? Baru aja. Pulang ya. Kita soda. Buria gerasa kali. Nanti. Selan. Alah kan. Banyak sudah satu dong. Banyak sudah satu dong. Kamu sudah tahu? Tunggulah. Mana beda? 잠시만요. 이거. 얘는 이렇게. 자, 감식은 이걸 잠깐만.
rồi đấy. Quá bán rồi. Ngon rồi các bạn. Lapis dah. Mula. Gwthao bớt. Rồi sao bol jang. Daw jang boria gwthao mana. Ang kan gulai jang. नोंथांमोनहाबो जाफैबाय थादो मैयानि दिनावथार बयबो जादों ओंखाम गोरलै हरबाय भिडिअखौ फोलावबाय थाला जोंनि जानाया जोब्बाय बिदिबा Thank you so much. आरो जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिसोरो लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो, शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुदो। आरो मा बुंनो? बिदिब्ला एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय। बाय बायबो बुंला जाबा जाना। देलांदो। बाय बाय लोगोफोर। लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो। आरो जोंनि जानायखौ कमेन्ट खालाम माबायदि मोनदों माबायदि नुदों बेदरखौ गोथाव नुदोंना नुवाखै स' बिदिबा एसेनोसै दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ओंखाम गोरलै जाना जायाखै बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदो फानलु गोजा जाना लाना स' बिदिबा दोनथ'बाय एसेनोसै बाय बाय